गैया। जेरावहाय बिथांमोना दङ बेवहाय खुनु बिफां गिदिर फांसे गैया, हाग्रा बेवहाय गैया, लांदां जायगा। आरो बेयाव बिथांमोना गोदानै बिफां लाइफां दाननायनि जेबो फोरमानबो गैया। दिनै गभर्नमेन्टनिफ्रायबो मानसि फैनानै, फरेस्ट बिफाननिफ्राय मानसि फैनानैहाय बेखौ सारभे खालामलांदों जे बे एरियाया मामोन। बिथांमोना फैसा पाथि लाबावदों रायजो राजानिफ्राय, जे नोंथांमोननो हा होगोन, बिफां लाइफां गायनानै लादो, बेयावनो थादो, बे सिमाया नोंसोर बे थानायनि हरैनिफ्रायसो सिमा जासिगोन होननानै फोलालांबाय, बाथ्रा होलांबाय। बिथांमोनाबो दाउ बोरमा सिथारनानै जाहोना हरबाय, खिन्थु रिपर्ट हैखोमा। बेवहाय दुखु मोनदों। जोंहा सिक्स शेड्युल एरियायावहाय गावनि सोरखारा बेबादि माखासे आयेन बानायनानै लानो हायो। बे नङा जे ओरैबायदि जों आयेन बानायनो होआखै जे गासैबो हाग्रामाखौ सिफायजोबनानैहाय बर' रायजोआ संसार जानांगौ, बेखौ जों बुङाखै। खिन्थु जेराव मानसिया थाखादों आरो गोदानहै जेबो हाग्रा सिफायाखै, बेखिनिखौ जों बर' फिसानो होनो हायिनि जेबो गिदिर खोथा नङा। खारन जुदि माबा मोनसे मावनो गोसोमोनब्ला सोरखारा थांनाय 7-8 बोसोराव बिथांमोना थानायाव मानो फैनानै मावफैयाखिसै? बिथांमोना हाबफैजेननायावनो बेखौ जोङो ओरैबायदि खामानि मावगोन, बेयाव बिफां गायगोन, मा गायगोन, बेखौहाय मानो बुंफैयाखिसै? दिनै जोंहा बयहाबो गोसोआ खें खें खालामबाय थायो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय नन ट्राइबेलफोरखौ, जेरावहाय जोंनि बिबाङा दिनै खमिलांबाय थाबाय, नन ट्राइबेलफ्रासो बारा जालांबाय थाबाय, जायनि थाखाय दिनै क'क्राझार समस्ति बादियाबो लकसभा समस्तिया जेनेरेल जानो थांगासिनो दङ। अब्ला बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफोरखौ एभिक्ट खालामनायनि हाइकर्टआ होखानाय अर्डारबो दङ, बेखौ दिनै मानो साहस खालामाखै आसाम सोरखारा मावनो थाखाय? मानो एभिक्ट खालामाखै? बर' हारिनि सार्थआव, ट्राइबेलफोरनि सार्थआव दिनै बिटिसि सोरखारा मानो एभिक्ट खालामनायनि मानो साहस खालामाखै? गावनि फिसाफोरखौ बेबादि एभिक्ट खालामनानै जोंनि गावनि अनजिमाखौनो खमायनानै जों मा जानो थांगासिनो दङ? बेवहाय रायजो राजाखौ खावलायो, जों बयबो सांग्रां जानांसिगोन। जोंनि इयुना मोजां नङा, जोङो गोजों फिउचार नुहुराखै बर'नि थाखाय। बेवहाय जों बयबो सांग्रां जानानैहाय जों माबादि गावखौनो गाव सेफगार्ड होनानै थानो हागोन, बेनि थाखाय जों बयबो रेडि जानांगोन। आरो बेयाव थानाय गासिबो खहा जानाय रायजो राजाखौ जों खावलायो, बेवहाय जोङो बर' उइमेन जास्टिस फराम आरो इउनाइटेड एक्स एनडिएफबि फराम दङ, थ' बिथांमोननिफ्राय जानानै जों खावलायो जे नोंथांमोना गोसो बायनो नाङा, गासैबो बर' रायजो राजाया नोंथांमोनजों दङ, बिनि बिसारा जानांगोन। आरो बिनि क्लियारिफाइ नैबे मेम' नाम्बारखौ माबेनिफ्राय होदों, मोननै अर्डाराव उइमेन जास्टिस फरामनिफ्राय बे हालामावहाय जिखिनि बर' रायजो राजाखौ होखारफैदों एबा न' बां सिफायनानै एभिक्ट खालामफैदों, बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायो। बे जोबोद आनफर्चुनेट, दुखुनांथाव, आरो जों बेखौहाय निन्दा होयो। जों सानदोंमोन जे जेब्ला आसामनि दाब दाब जायगायावहाय बर'फोरखौ एभिक्ट खालामबाय थादों, न' बां सिफायनानै होखारबाय थादोंमोन, बयबो बर' रायजो राजाया सानदोंमोन जे बिटिसिआवहाय बर' रायजो राजाया रैखाथि मोननानै दङ, सेफ दङ होननानै। खिन्थु जों दिनै जा नुबाय जे गावनि बिटिसि ओनसोलावनो दिनै सोरखारजों बेबादि न' बां गैया खालामजाबाय। दिनै बेवहाय जिथु नटिस जों नुदों, गांनै नटिस, आलादा आलादा मेम' नाम्बारा एखेब्लाबो बिनि इयार जिथु होदों, जों बेखौ नुनानैहाय सोमोनांदों जे मेम' नं RR oblique encroachment oblique 191694 to 96, आरो मोनसे नटिस ओंखारदों, बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सिल स्टेम्प होनाय दङ, बेयावहाय 19/1684 86 दङ। स' बे मेम' नंखौ जोङो गुगोलफ्राव बहुद ट्राइ खालामबाय नायनो थाखाय, खिन्थु बेबादि मेम' नं जों दासिम नुवाखै। स' आं सिगाङावनो खावलायनो लुबैयो जे बिटिसि सोरखारा बे मेम' नंनि बागै मा बे मोनसे गभर्नमेन्ट अर्डारखौ लानानै बेस खालामनानै बे नटिसखौ होदों, बेखौ क्लियारिफाइ खालामोब्ला मोजां जागोन। आरो क्लियारिफाइ होथों होननानै जोङो दाबि खालामो। दिनै बिटिसि सोरखारा जाबाय, बिटिसिया जाबाय ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय होनाय आलादा सासन बेबस्था। बे आलादा सासन बेबस्था, सेल्फ गभार्नेन्स बेबस्था, स्वशासन बेबस्था, गावखौनो गाव खुंनो मोननायनि बेबस्था। थ' बेयावहाय। जोंहा ट्राइबेल मानसिफोरखौ, बर' फिसाफोरखौ रैखाथि होनायाव जुदि माबा मोनसे आयेन इफाल इफाल खालामनो गोनां जायोब्लाबो बेखौ गावनि जिथु सासन बेबस्था दङ, बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै आयेन बानायनानै लानो हायो। खारन एसेम्ब्लिया जाबाय आयेन बानायग्रा। थ' दिनै आसाम सोरखार, सोरबा आसाम सोरखारा अर्डार हरनाय, सोरबा सेन्ट्रेल सरकारा अर्डार हरनाय होननानैनो जोंनि हारिनि बेरेखा जुदि खामानि मावोब्ला, जोंहा स्वशासन बेबस्था, सेल्फ गभार्नेन्स बेबस्था मोननाय, सिक्स सिडिउलनि सिङाव जिथु सासन बेबस्था मोननाय, बिनि ओंथि मा थाखो? खारन एसेम्ब्लिया जाबाय आयेन बानायग्रा। थ' दिनै आसाम सोरखार, सोरबा आसाम सोरखारा अर्डार हरनाय, सोरबा सेन्ट्रेल सरकारा अर्डार हरनाय होननानैनो जोंनि हारिनि बेरेखा जुदि खामानि मावोब्ला, जोंहा स्वशासन बेबस्था, सेल्फ गभार्नेन्स बेबस्था मोननाय, सिक्स सिडिउलनि सिङाव जिथु सासन बेबस्था मोननाय, बिनि ओंथि मा थाखो? दिनै जाय फिसाफ्रा बेयाव दङ, जों जिनिस मोनसे बोथ्रोदनोब्लाबो गुबुन दाबसे जायगा थिग खालामनानै लाग्रोयो, बेनिफ्रायसो जोङो मोनसे जिनिसखौ जोङो बोथ्रोदो। खिन्थु दिनै बेयावहाय रायजो राजा दङ, न' बां दङ, गथ' गथाय लानानैहाय दिनै बिफां लाइफां गायनानै देरजोब्बाय, फिथाइ मोनजालाय लांबाय। थ' बे संसार जानाय रायजो राजाखौ नटिस होबानोथ'ल' जाया। नटिस होनानै मावदोंब्ला बियो बिराद लिगेल जाबाय, बेथ' नङा। खिन्थु बिसोर बहा थाहैगोन? बिसोरखौ होखारनायनि सिगां सार्भेया माबायदि जानाय जे बिथांमोनहा हा हु दंमारोना गैया, मानि थाखाय बेयाव फैनानै थाफैनो गोनां जादों? आरो मैया दाख्लै फैनानैथ' थाफैनाय नङा। बेवहाय बेफोरखौ सार्भे खालामनानै मोनसे राहा एरेन्जमेन्ट मोनसे खालामग्रोनानै खालामनायमोनब्ला हयथ' जोंनि रायजो राजाया एसेबां दुखु मोननाय नङामोन। दिनै दुखुखौ बिथांल' मोनाखै, जायफ्रा बेयाव थादों, सारा बर' रायजो राजायानो, बिटिसिआव था बा बिटिसिनि बाहेरायाव था, बयबो दिनै दुखु मोनदों। जोंनि इयुनखौ खिन्थु जों दिनै मोजां नुहुराखै। दिनै फरेस्ट एरिया बुंनो नागिरदों जे फ्रेश एनक्रचारफोर, गोदानै हाबफैनाय होननानै बुंदों। स' बेखौ सोरखारा क्लियार खालामथों, रोखा खालामथों जे माखौ गोदान हाबफैनाय होननानै बुङो। मास मोनसे आगोलाव हाबफैनायखौ गोदान हाबफैनाय होनो ना, बोसोरसे आगोलाव गोदान हाबफैनायखौ हाबफैनाय होनो ना, 6 बोसोर आगोलाव हाबफैनायखौ हाबफैनाय गोदान होननानै बुङो ना, 7-8 बोसोरनि सिगाङाव हाबफैनायखौ गोदान हाबफैनाय होननानै बुङो? दिनै बेयाव थानाय रायजोफ्रा 7-8 बोसोर जालांबाय। फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ, आयेननि दहाय होनानै बेखौ एभिक्ट खालामफैदों। अब्ला बे आयेना एसेबां बोसोर बहा थानाय? बेयाव हाग्रा दाननानै सोरबा न'से न'नै न' लुहांदोंब्ला बेखौ मानो नुवाखिसै? बे जोंनि सोंथि। बेवहाय गोसो जाब्लानो सिफायनानै गालांगोन, गोसो जाब्लानो होस्रांनानै गालांगोन, बे बालानि न' लुनाय बादि नङा बर' हारिनि बे रायजो जानाया। बुंनो थाङोब्ला बेसो जे बे गिदिर एरियायाव जुदि बर'फ्रा दिनै थाफैयामोनब्ला बेखौ गुबुनारिया मालाबानो लासिगौमोन बे हाखौ। दिनै रैखाथि होनाय बादिसो जादों। दिनै बिटिसिनि जि मोन 16 बिफानफोर आसाम सोरखारा लानानै थांबाय, गोसो मथे खालामदों। गोसो मथे दिनै आसाम सोरखारा सोरखौबा होखारनो होदों, सोरनोबा माखौबा होनाङा होनदों, माखौबा सोरखारा लानो नागिरदों। बेफोरबायदि खालामलांबाय थायोब्ला मा जागोन? दिनै बे मोन 16 बिफान लांनायनि फिथाइया बेनो, दिनै जोंहा जेबो गैला। दिनै सिक्स सिडिउल एरिया मोननानैबो।